गिटार जुलिनि अर जेराव सना सोरबा अनजालिखौ सिन्दुर फुनोब्ला दुखु मोनगोन गोरबोआ गावस्रालांगोन। जेराव दं बेयावनो था आगानसेबो दावगायबो। आं बै जुरि नङा जायखौ नों सिनायो। आं बै जुरिसो जायखौ आं सैयाबाथाय सैया आरो जायखौ मोजां मोनबाथाय गोसोजों मोनो। नेनानै था सोमखोर आंनिफ्राय रिप्लाइखौ नेनानै था। नोंबो गवा जुरिसोआ आंनि आमोलाव आंनि हुकुम सोलियो। आं मानो ओंखाम जानो थांनायमोन नोंखौ गारना? आं थाङामोनबा नों बिब्दि जानाय नङामोन। आंनि गोजानाव थांनाय नङामोन नोङो। आइसना सिरि नों खेबसेल' फैफिनदो। आं नोंखौ आंनिफ्राय माब्लाबाबो गोजान खालामला। बिदिबा आंनि फिसाखौ लांग्राया हिनजावसा। नोंखौथ' आं बे रिंजोंनो फाथालनिफ्रायबाबो नागिरना दिहुनगोन आरो जै मोनबाय इसोराबो नोंखौ बासायनो हानाय नङा। मासे बिस गोनां जिबौ हाबना दं बे न'आव जायखौ एरननानैसो बुथारगोन आं। नों नागिरबा आंबो नाग्रानिसै। दानालाय सोर बासायबावगोन सु आं बै जुरिसो जायखौ नोंसो फोजादों। आरो मिथिगौ ना आंनि गथ' गावग्राखौ मोनबाथाय ना आं मा खालामनो मिथिगौ ना? बिनि आसिफोरखौ फिसा फिसा थुख्रा थुख्रा दानफ्लेग्रोनानै थाव गुदुङाव एवनानै आसि आसार बानायना दोनगोन आं। आसि आसार